क'क्राझारनि ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलनि आवथायाव सोलिबाय थानाय SIP Abacus खौ क'क्राझारनि बाटारमारियाव लाबोबाय। सरासनस्रा सोलोंथाइनि अनगायैबो फरायसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो सानखान्थियाव आखा-फाखा, फरायनायाव गोसो गोनां, गावखौनो फोथायनो हानाय बायदि दाजाबदायारि दिगाव दावगाहोनो हानाय मोनसे फोरोंथायारि मिरुआ क'क्राझारनि ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलाव थांनाय 2020 मायथाइनिफ्राय फसंजादोंमोन। जेराव 6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरनि गथ'साफोरा बे मिरुआव जर'खा सोलोंथाइखौ लानो हानायनि खाबु दङ। थांनाय 2020 इंराजि मायथाइनिफ्राय बे मिरुखौ क'क्राझारनि दिमोलगावआव थानाय ब्रह्म बाबा टेक्न' फरायसालिनि आवथायाव सामलायबोबाय थानायनि उनाव दिनै बेखौ क'क्राझारनि बाटारमारियाव गोदानै लुजानाय बिल्डिंआव बोस्लायनानै लाबोयो। गोदानै बोस्लायनाय बे फसंथानखौ दिनै बेखेवो। लोगोसे बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै SIP Abacus क'क्राझारनि मासिगिरि नीता बसुमतारिया माखासे बाथ्रा मिथिहोयो। बेजों लोगोसेनो SIP Abacus क'क्राझाराव गावनि गथ'साफोरखौ फोरोंथाय होनानै जाफुंसार जानो हानाय जयश्री बर' मुंनि सासे दिथागिरिया गोजोननाय फोरमायदों। आंनि दारै बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि दारै दिनै आङो आंनि मेसेजखौ होनो नागिरदों। SIP Abacus क'क्राझाराव दिनै आङो गोदान बिल्डिंआव शिफ्ट खालामदों। आगोलहाय ब्रह्म बाबा टेक्न' स्कुलावनो फोरोंथ'नानै दंमोन। दा SIP Abacus मा जिनिस नोंथांमोना हयथ' मिथियाबो जानो हागौ, सोरबा मिथिनोबो हागौ। एसे आं नलेज होनो सानदों। SIP Abacus मोनसे स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम, जेराव माने जों स्टुडेन्ट्सआ थ' रेगुलार कारिकुलामखौ सोलोङानो, खिन्थु बिनि गेजेराव नुनो मोनदों जे बिराद दानि गथ'फ्रा माने कनसेन्ट्रेसन पावार लस जागासिनो, डिस्ट्रेक्शन बारा जागासिनो दं। रिजन्सआ बयबो सेमानो, बे जिहेतु गथ'फोरनि आखायाव मबाइल थायो, AI नि जुग, दे गट फेसिनेटेड, बिसोर माने बेथिं रासिन माने डाइभार्ट जालाङो माइन्डआ, आरो लेखायाव कनसेन्ट्रेट खालामनो थाखाय बिसोरना बहुत गोब्राब जायो। दा जोंना बे सिस्टेमा बिदि जे जोङो ब्रेनखौ ट्रेन खालामोबाव, गथ'फोरनि ब्रेनखौ केलकुलेसनावबो हेल्प खालामो, नो डाउट, बाट बेयाव माने गथ'फ्रा 5 मिनिट माने स्थिर जिरायनानै लेखा फरायनो माने गोब्राब जायो, बिसोरखौ जोङो स्थिर खालामनानै फरायनो हानाय कनसेन्ट्रेसन पावार, स्टेबिलिटि पावार बे माने फैयो आरोखि। मानोना बिसोरहा माने दा बे ट्रेनिंनि दारैनो बिसोरनि ब्रेनखौ बिसोर कन्ट्रल खालामनो हायो। दा बिसोरनि लार्निं केपासिटियाबो बहुत फास्ट जायो, बिसोरो एसे फरायबानो गोसोआव थायो। एन्ड वी हैव गट दिस, बे ट्रेनिंनि माध्यमजोंनो जोङो कनसेन्ट्रेसन, भिजुअल फोकस एन्ड लार्निं केपासिटि एलं विथ रिटेनसन पावार बे माने बारियो, एन्ड कन्फिडेन्स बिसोर माने रासिन जायो, जों नुनो मोनदों आरो चेन्जेस। दा नोंथांमोना पेरेन्ट्सनि दारैबो मिथिनो मोनगोन जे बिथांमोना मारै गावनि गथ'आव चेन्जेस नुदों, आगोलहाय मारैमोन, दा मारै जालांदों। आरो आं सानो जे बिदि ट्रेनिंखौ साफ्रोमबो गथ'आ मोननांगौ। एन्ड आइ शुड सजेस्ट दैट इट शुड बी कम्पालसरि इन अल स्कुल्स। दा बाहेरायावथ' दस्रा जायगायावथ' कम्पालसरिखा, दा जोंनि जायगायाव बेफोरबायदि कम्पालसरि खालामोबा, होमबा माने गथ'फोरनि लार्निं केपासिटिया, बुजिनाय केपासिटि, कनसेन्ट्रेसन पावार स्ट्रं जानानै बे इन डेप्थ जिखौ माने नलेज लानांगौ बेखौ माने बिसोर लानो हागोन आरो उनावहाय माने जिखुनु कम्पिटिसन जा बिसोरो अभारकाम खालामनो हागोन। बिसोर माने ग्रुम जानाय बायदि होनो हायो आरो। बेथ' ओरैनो आजि 21 इयार्ससो जाबाय बे सोलिनाया। जोंना हेड अफिसा चेन्नाइआव दं। जोंनि डिरेक्टरा जाबाय, मेनेजिं डिरेक्टरा दिनेश भिक्टर सार। ओमफ्राय स्टेट हेडआ दा जोंनि स्टेटखौ जाय सालायगासिनो, आन्डार माने स्टेटनि आन्डाराव जोंहा 5 सेन्टार्स दं, बहुत जायगायाव 50 सेन्टार्स दं बहुत जायगायावनो, बिनि गेजेराव जोंनि मोनसे सेन्टार। ओमफ्राय स्टेट हेडआ जोंना तरुनबर सार, जाय दिनै जोंनि माबाखौ इन'ग्रेट खालामदों, सेन्टारखौ इन'ग्रेट खालामदों। एन्ड जोंना 8 CIs दं, 1 सेन्टार मेनेजार, 1 एसिस्टेन्ट LCL दं। एडमिसन सिस्टेमा जेब्लानो फैयो होमबानो एडमिसन लानो हायो। जोङो बाव बेच बानायो, 15 मेम्बार्सनि मोनसे बेच बानायो। ओमफ्राय वान्स 15 मेम्बारा जाबानो जों बेखौ माने स्टार्ट खालामो। वी डु नट एक्सिड 15, मोर देन 50, जों 50नि बारा लाया। माने बाव स्किल डेभेलपमेन्ट नालाय, जों साफा मोजाङै नायनांगौ जायो। अभार क्राउडेड जाबा बे माबाया फैया आरोखि, क्वालिटिया फैया। बेखायनो जों 15 और लेस देन 50 उइकलि वान्स बाव लेभेल्स थायो, बाव 11 लेभेल्स थायो, 11 लेभेल्स जों 1 लेभेलाव 4 मान्थ्सनि जायो। 6 years to 12 years.
6 बोसोरनिफ्राय 12 बोसोरसिम दासिम स्टुडेन्टफोरनिफ्राय माबायदि फिडबेक मोनदों स्टुडेन्टनिफ्रायथ' बहुत मोजां फिडबेक मोनदों जोंहा दा ग्रेन्ड मास्टार लेभेलसिम सहैबाय दा लास्ट जोबथाय सोलोंथिसिम सहैबाय आरोखि दा जायफोर दा जोबथाय सोलोंथिसिम दंहैयो बिसोरनि पारफरमेन्सआ बहुत ब्राइट बिसोरनि बहुत हाई बिसोर उइदिन सेकेन्ड बिसोर माल्टिप्लिकेसन बिसोरो 3 डिजिट नाम्बारनि बिसोर एन्सार होनो हायो 10 र'जनि 20 र'जनि साम्सखौ बिसोरो सेकेन्डआवनो एन्सार होनो हायो बेबादि स्किल्स बिसोर डेभेलप जाबाय दा वी कैन से दे आर लाइक कैलकुलेटर नाउ ह्यूमन कैलकुलेटर थैंक यू एक्चुअली बे मा जादों जेब्ला जोङो माने कोविड पिरियड जाबाय बे कोविड पिरियड समाव गथ'फोरा माने मा होनो गावखौ माने मबाइलाव बांद्राय बेस्थ' दोननायाव ओमफ्राय फरायनायाव बांद्राय गोसो जायैयाव ओमफ्राय बे समावनो क'क्राझाराव बे SIP सेन्टारा इन्ट्रडाक्सन जादोंमोन आरो बे इन्ट्रडाक्सन जाजेननायावनो जोंबो जोंनि फिसाखौ माने गिबियै बेवहाय एडमिसन होनाय जादों ओमफ्राय आंना फिसाया बे समाव माने माबायावल' फरायनायमोन क्लास 2आवल' फरायदोंमोन बेयो क्लास 2आव फरायनायावनो बेखौ बेहाय SIP Abacus सेन्टाराव बेखौ एडमिसन होनाय जादों फार्स्टआव बिसोर अनलाइन क्लास जादोंमोन मानो होनबा बे समाव कोविड पिरियड सोलिबाय थादोंमोन नालाय जे बिसोरो अफलाइन लानो हायाखै बिसोरखौ अनलाइनावनो क्लास लानाय जादोंमोन ओमफ्राय अनलाइन लानाय समाव बिसोरो बांद्राय बुजियाखैमोन बेनि उनाव जेब्ला कोविड पिरियडआ बन्द जाबाय बिसोरो अफलाइन क्लास लानो हानाय जाबाय अफलाइनाव बिसोरखौ जोबोद मोजाङै बुजायनानै होबाय ओमफ्राय आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों मानो होनबा बियो आंनि फिसाया जेनेबा बियो जिहेतु फार्स्ट बेवहाय एडमिसन लानाय बियो ओरैबायदि डेभेलप जाबाय मेथ्सआव साननायाव बिनि माबाया मा होनो बिनि मेन्टेलिटि जि माबा आरोखि मा होनो मेच्युरिटि बे मेच्युरिटिया स्ट्रं जाबाय आरोखि ओमफ्राय स्टेबिलिटिबो फैबाय बियो माने स्टेबल जाबाय मेथ्सखौ गोसो होनानै साननो हानाय जाबाय आरो बियो बे मेथ्स साननो हानाय पावारानो बेखौ बांद्राय स्ट्रं खालामनायनि जाहोनाव बियो क्लासावबो मोजां रिजाल्ट खालामनो हाबाय मेथ्सआव ओमफ्राय जेब्ला बेवहाय मा होनो क'क्राझाराव मा होनो स्टेट लेभेलनि फार्स्ट मा जादोंमोन मेथ्स जिनियास कम्पिटिसन जादोंमोन बेवहाय बियो हायेस्ट मार्क मोननानै डाबल मेडेलबो मोननो हादों बेयो जोङो माने प्राउड फिल खालामहोदों आरोखि मानो होनबा बियो जानो हानाय नङामोन जुदि बियो SIP आव एडमिसन लायामोनबा SIP नि टेकनिकजों एबाकासनि टेकनिकजों बियो मेथ्सखौ सानामोनबा दा बेवहाय माल्टिपोल खालामनायाव बेवहा मा होनो डिभिजन खालामनायाव बेहा माने जोबोद गोरलै जायो आरोखि बेयो बिराद मोजां प्रब्लेमा बे मोनसेल' जोंनिया माने गथ'फोरा मा होनो मोनसे बुस्थुखौ गोबाव सम लानायनि उनाव मोनसे समाव बानाय फैलाङो ओमफ्राय नाथाय बे SIP Abacusआव माने गथ'फ्रा बाया आरो मानो होनबा टेकनिकआ गोदान मोनबाय थायो नालाय ओमफ्राय बेखौ बिसोरो क्लासनि माबाफ्रावबो माने एगजामफ्रावबो क्लासनि माने लेसनफ्रावबो एप्लाइ खालामनो हायो बेनो जोंनि थाखाय पेरेन्ट्सनि थाखायबो सेटिसफेक्सन आरो गथ'नि थाखायबो सेटिसफेक्सन आरो गार्जेन हिसाबै बिराद मोजां औ जोङो सेटिसफाइड मानो होनबा जों जिखौ लुबैदोंमोन जोंनि गथ'आ जेरैबायदियै डेभेलप जानायखौ लुबैदोंमोन जोङो स्टेबल जानायखौ लुबैदोंमोन मानो होनबा SIPआ नट अनलि मेथ्स आरो बियो माने मानसिखौबो माने बिनि मेन्टेल माबाखौबो पजिसनखौबो स्टेबल खालामो आरोखि माने बियो मा होनो गुबुनफोरबायदि माने जेनेबा गेलेनायनि गेजेरावबो बियो माबा खालामनानै थाया आरो माने गेलेनायनि गेजेरावबो बियो मेथ्सफोरखौ सानबाय थायो बा माबा माबि सिन्था खालामबाबो बेनाव बे स्टेबिलिटिया फैयो आरोखि बे नट अनलि मेथ्स आरो गासिबो साबजेक्टआवनो बेनाव स्टेबिलिटि फैयो आरोखि फरायनो हानाय बा बाथ्रा बुंनो हानायनि बे माबाया फैयो मेच्युरिटिया फैयो बेनि थाखायनो जोङो गार्जेन हिसाबै माने मस्ट सेटिसफाइड आरोखि मानो होनबा साफ्रोमबो जुदि गार्जेना फिसानि मोजांखौ सिन्था खालामखायो आरो जोङो फिसानि मोजां सिन्था खालामनानै बे SIP Abacusआव एडमिसन लाहोदोंमोन आरो बेवहाय जोङो दिनै साक्सेसफुल होननानै जों गावनो सेटिसफाइड आरोखि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं SSC आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IBT PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT Coaching इन्स्टिट्यूटआ
IBT Coaching Instituteआव Banking, SSC, Railways, Defense, TET आरो गुबुन-गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि coaching होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT Coaching Instituteआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै low course fees, specially daily current affairs classes, lifetime membership card, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Instituteआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।